उइमेन कमिटिनि आङो प्रेसिडेन्ट बिबानाव दङ दा। बेयाव जोंनि उइमेन कमिटिनि 75 बोसोरनि हिराथि रंजामा डायमन्ड जुबिली जानो थांगासिनो दङ। जोङो बिनिनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेथ' अक्ट'बर मास मोनसे सेप्तेम्बरनिफ्रायनो जोङो बेखौ आरम्भ खालामदों। दैलांजोबनायनि उननिफ्रायनो। बे डायमन्ड जुबिलीयाव माबायदि हाबाफारि जालांगोन? बेयाव गोबां हाबाफारि दङ। बिनि बाहागो मोनसेया जाहैबाय कालचारेल प्रग्राम दङ जोंहा। गुबुन गुबुन हारिनि जोंहा मोसानाय मुसुरनायफोर थागोन। जेरै मिसिं फैगोन, सानथालिफोर फैगोन, नेपालिफोर फैगोन, ओमफ्राय उरावफोर फैगोन। बेफोरबादि जोंहा मोसानाय थागोन आरो बर'आथ' थाखाबायानो। बेबादि जोंहा प्रग्रामफोर जालांगोन। बेयो एक्जिबिसन। बेबो जोंहा गुबुन गुबुन हारिनि एक्जिबिसन दङ। बर'आ गोदो गोदाय माबादि थायोमोन, बर'नि न'फ्रा माबादिमोन, मा ओंख्रि संनानै जायोमोन बर'आ, बर'नि एम्फौ फिसिनाय, इन्दि लुनाय, सि दानाय, बेफोर गासैबो बेयाव ओंखारजोबगोन। ओमफ्राय जोंनि सानथालि बिब' बिनानावफ्राबो बिसोरो माबादि सङो जायो, माबादि गानो, बेफोर गासैबो ओंखारजोबगोन। सुक्रुबार 11 थारिखनिफ्राय लानानै 13 थारिख मोनाबिलिसिम जागोन। आलासिया सोर सोर फैगोन? आलासिया दिनै सफैगोन नागालेण्डनिफ्राय सासे, ओमफ्राय दरं उदालगुरिनिफ्राय सासे, ओमफ्राय जोंनि जायगानिनो सासे। साथाम दङ जोंहा आलासिया। आंनि नामा एनस कुमार बसुमतारी। आङो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि प्रेसिडेन्ट। महिला कमिटिया 1947आव जाजेननायनिफ्राय फर द लास्ट 75 इयार्स बिसोरो माहारि जौगाखांनायनि हाबाफारियाव मावख्रुबनानै समाज लुखांनायाव गासैबो खामानिफोरखौ मावनानै आवगायबोबाय। ओमफ्राय बे 75 बोसोर जानायखाय मोनसे हिराथि मोनसे रंजामा बे सेलिब्रेसननि थाखाय बिथांमोना प्रिपेरेसन खालामगासिनो दङ। आरो बेहाय बिसोरो more than 10,000 बेबायदि पार्टिसिपेन्टस एक्सपेक्ट खालामदों। ओमफ्राय बेखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय सब रोखोमनि प्रिपेरेसन दा जागासिनो दङ। आंबो भेरि माच एक्साइटेड। बहुद आलासिफोर फैगोन, जोंनि VIP हादुंग्राफोर फैगोन आरो बेबादिनो जोंनि लोगोफोर जायफोरखौ जों मिथियो लिंहरदों। स' बे सानथामनि बे प्रग्रामा मोजाङैनो जागोन बिदि मोनसे मिजिं थिदों। बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशना 1927आव जादोंमोन नालाय 2027आव बियो 100 इयार्स कमप्लिट खालामसिगोन। 2027आव जोंहाबो दा सेन्टिनारि मोनसे सेलिब्रेसननि थाखाय प्रिपेरेसन जागासिनो दङ। ओमफ्राय जोङो बेयो हिउज मोनसे सेलिब्रेसनखाय जोङो दानिफ्रायनो बहुद रोखोमनि प्रिपेरेसन जों दा खालामगासिनो दङ। बेबो गाजा गोमजायैनो जागोन। ओमफ्राय जोङो सानदों जोंनि गिर्जाफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन। ओमफ्राय जोंनि जेसेबां ओनसोलनि मानसिफोर जोंनि बे सेन्टिनारियावहाय फैगोन बेबादि जोंहा मिजिं थिनाय दङ। सेन्टिनारियाव जोङो सानदों जोंहा बे सिमहालागै गिर्जाफ्रा एराउन्ड माने 400सो जाहैगोन। ओमफ्राय 400सो गिर्जानि मोनफ्रोमबो मण्डलिनिफ्राय सोद्रोमाफोर फैगोन। ओमफ्राय बिसोरो गावगाबागाव मण्डलिनि मोनफा मोनफा फिरफिला बेवहाय जोंनि बे केम्पासाव बिरहोफैगोन। ओमफ्राय बिसोरनि समाज सिबिनायनि मोनसे देरहानाय, बिसोरनि साक्सेसफुल मिनिस्ट्रिनि थाखाय मोनसे भिक्ट'रिनि सिम्बल हिसाबै बिसोरो बे फिरफिलाखौ 27आवहाय बेवहाय मिसन कम्पाउन्डआव बिरहोफैगोन। जोंनि समाज सिबिनायाव जोङो मा मावबोनो हाखो, सोरखौ जों बेसेबां थुलुंगा होखो, बे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै जों रंजागोन। आरो जोङो बयनिख्रुइबो बांसिन जों इसोरखौ हामबाय होनगोन। मानोना इसोरा जोंनो बोलो सोलो गियान होनायखाय समाजनि बे खामानिफोरखौ मावफानो जों मोन्दों, खाबु मोन्दों। बेनि थाखायनो जोङो रंजानानै इसोरखौ बाख्नायगोन। आं मोनसे खोथा बुंनो सानबावदों। बे 75 इयार्सखाय नैबे दानिया महिलाफोरना बिसोरनि कालचारेल दिन्थिफुंनाया ओरै जागोन। मोनसे ग्रुपाव बिसोरो 75 महिलाफोर, बे हिराथिखाय 75 महिलाफ्रा बे कालचारेल डेन्सखौ इच ग्रुप बिसोर प्रेजेन्ट खालामगोन। जोंहा बे कालचारेलनि थाखाय हिउज एरेन्जमेन्ट दङ। बे एरेन्जमेन्टखौ बिथांमोना खालामगोन। ओमफ्राय जेब्ला जोंनि BBCAनि अर्थात बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सेन्टिनारि जागोन, जोंनांबा 100 इयार्स जानोसै। बे समाव जोङो 100
जोंनि महिलाफोरखौ आह्वान खालायगोन मोनसे ग्रुपाव 100 बिसोरो ग्रुप खालामनानै कालचारेल बे फांसनखौ दिन्थिफुंनांगौ बेबादि मोनसे इउनिक सेलिब्रेशन मोननै दा जोंहा हिराथि ओमफ्राय 27आव सेन्टिनारि बेबादि जोंना दा जागासिनो दङ बे कयेक बोसोरा इयार अफ सेलिब्रेशन होननानै बुंजायो दाख्लैनिफ्रायनो फैगासिनो दङ more than 200 volunteersफोर वर्कार्सफोर जोंनि प्रिपेरेसनावहाय खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय गासैबो उइमेन लिडार्सफ्रा डे एन्ड नाइट बिसोरो बिराद बेस्थ' ओमफ्राय मण्डलिनिफ्राय अनलि दानिया ओरै जाहैबाय महिलाफोरल' फैनाय नङा जोङो मण्डलिनि हौवाफोरखौबो खावलायहरदों नोंथांमोना फैयाब्ला महिलाफ्रा बोरै फैनो थ' बिथांमोना हौवायै हिन्जावै जोंनि बे सेलिब्रेसनाव फैगोन आरो जोङो जायफोरनो जोङो खोन्थाहरनो हायाखै जोंनि बेप्टिस्टनिल' बेवहाय फैनाय नङा बेवहाय गुबुन गुबुन मण्डलि जेनेबा लुथारेन चार्चनि केथलिक चार्चनि ओमफ्राय BLCनि बेबायदि बिभिन्न डिनोमिनेसननि मानसिफ्राबो बेवहाय फैगोन आरोबाव दुलाराय जोंनि मोजां मोननाय बर' माहारिनि माखासे मानसिफोर हादुंग्राफोर जों लिंहरदों बिथांमोनाबो फैगोन बड'लेण्ड चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ आरो EMफोर जोङो लिंहरदों बिथांमोनाबो रंजानायजों खोथा होबाय जों फैगोन जोंनि डिस्ट्रिक्टआ बे बड'लेण्ड एरियायावल' नङा जोंनि गिर्जाफ्रा ओरै मुरखुं सेलेक्टनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरै नेपालनि गाहाय लांगोनासिम दं बेंगलाव दं बिभिन्न स्टेटआव दङ दा बे गासिबो गिर्जानि मानसिफ्रा बेवहाय फैगोन आरो मोनसे खोथाबाव आङो नोंथांमोननि चेनेलनि गासिबो मावग्राफोरखौ हामबाय होनो जोंनो बे खाबुखौ होनायखाय नोंथांमोननि बे चेनेलनि दारै आरोबाव आङो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों गासिबो रायजो राजाफोर जायफ्रा जोंनि बे चेनेलजों जोंनि हांख्रायनायखौ खोनागोन नोंथांमोनाबो अननानै बे साननैनि हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ रंजाहोफैयोब्ला जोङो जोबोद मोजां मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय